थांनाय 1987 मायथाइनिफ्राय जि एनडिएफबिआ हाथियारनि हेफाजाबै जि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाया दिनैसिम 34 इयार्स सोमावसारबाय आरो बे हिसाबै थांनाय 27 जानुवारि तारिखखालि जि बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्तिनि दारा जेसेबांखिनि दिनै एनडिएफबि-पिजों लोगोसे एनडिएफबि दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिअ आरो गासै बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि जि आकांक्षा जि दाबि बियो सम्पुर्ण भावे राजनीति भावे अर्थनीति भावे सुफुंजागोन होननानै जों दिनै फोथायदों आरो बे हिसाबैनो थांनाय 27 जानुवारिनि जि गोरोबथा बेयाव जोङो सिगनेचार होबाय आरो बे सिगनेचारनि दारादि जोंनि एनडिएफबि-पिआबो लोगोसे एनडिएफबि मोनथाम जोंजों लोगोसे मोनब्रै बियो दा बावैनो बियो भंग जासिगोन बे आफादखौ सिफायनाय जासिगोन दा बेवखायनो जि एनडिएफबि आरो आबसु बा दुलाराय बर' रायजो राजानि सहजोगजों मददजों जि जांख्रिथायनि उनाव बा बिजाउन हिसाबै जे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि दफाफोरखौ आखरे आखरे मोनफ्रोमबो दफाखौ पालन खालामनायनि दायित्वआ दिनै रायजो राजाया जोंनो होनो सानदों आरो दिनै बे दफाफोरखौ सुक्तिफोरखौ जुदि मोगथाङाव रुपायन खालामनांगौब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदा आरो जिकुनु आंखालखौ जुदि सुफुंनांगौब्ला मोनफ्रोमबो दफाखौ जोङो सुफुंनो थाखाय जोङो राजनिति गोहो नांगोन ओंखायनो राजनिति भावे जों बेखौ गोहोआव थानायनि उनावसो जोङो बे सुफुंनो थाखाय जोङो गोहो मोनगोन दा बे बिथिङावनो रायजो राजा बिथांमोना जोंखौ बा दिनै जोंखौ जायफ्रा दिनै सहाय मदद होबाय जाहोबाय लोंहोबाय जोंखौ दिनै आफाद हिसाबै दैदेनबोबाय बे दुलाराय बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ राजनिति भावे माने सहाय होनानै राजनिति भावे जोंखौ बिबान लानानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनांगौ होननानै जोंखौ खावलायनाय हिसाबै बिबान होनाय हिसाबै आङो सासे बर' फिसा हिसाबै आङो दिनैहाय माने इउपिपिएलनि दल जि दलानोखि थांनाय जोंनि सिजफायार थांनाय 2005 सननिफ्राय जि जोङो सिजफायाराव माने थानायनि उनाव भारत सरकारजों सावरायबाय थादोंमोन आरो जि जोङो गणतान्त्रिक भावे आन्दलन खालामदोंमोन दा बे इउपिपिएल दलाबो बेयाव अंशिदार हिसाबै जों गसंबोदों आरो बे इउपिपिएल दलनि जि आदर्श जि कनस्टिटिउसन जि माने सिस्टेम बा जि कनस्टिटिउसनाव जेरैबायदि माने लिरनानै दोननाय आदर्शफोर दं बे आदर्शफोरजों जोङो माने गोरोबनाय मोनदों एनडिएफबि-पिआ जों गोरोबनाय मोनदों आरो बे एनडिएफबि-पिनि जोङो गासै सोद्रोमाफोरानो दिनैहाय काउन्सिलनि जेसेबांखिनि दिनैहाय बेयाव बाक्सानिफ्राय लानानै उदालगुरिसिमहालागै बा सनितपुरसिम बिश्वनाथ सारिसिमहालागै जेसेबांखिनि एनडिएफबि दङ दिनै बे सानजा पार्टआव बेखिनि पार्टआव दिनैहाय बेयावहाय जइन जानानै जोङो इउपिपिएलआव जोङो खौसे हाबबाय गोसो मोदोम जिउ होनानै जों रायजो राजानि थाखाय खामानि मावनो होननानै हाबबाय आरो फैबाय थानाय दिनाव सोनाब ओनसोलनिफ्राय माने जायफ्रा दिनै एनडिएफबि हिसाबै दङ बिथांमोनाबो हाबगोन बे दाबायावनो हाबगोन आं बेखौ माने दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायदों दा बे बिखेक जोंहा टेकनिकेलि उसुबिदानि थाखाय जों दिनै बेवहाय ज' जानो हायासै नाथाय नोङो बे साननैसोनि गेजेराव जों गासै जेसेबांखिनि एनडिएफबि-पि आरो लोगोसेयै गुबुन गुबुन एनडिएफबि बिथांमोनखौबो आं खावलायनो लुबैदों दिनै धीरेन बर'आनो जा रन्जन दैमारियानो जा सोरबा सावरायग्रा बिथांमोनानो जा गाव गावनि राजनिति आरो बेक्तिगत सार्थखौ माने दोननानै राजुवा सार्थ आरो रायजो राजानि सार्थ आरो मा होनो बिटिआरनि दफाफोरखौ सम्पुर्ण भावे जुदि सुफुंनायनि थांखिजों बिथांमोना जोंजों एखे लोगोसे इउपिपिएल दलाव हाबफैनांगौ आरो इउपिपिएल दलनि सदस्य जानानै राजनिति बायदि सुफुंनायनि थाखाय राजनिति भावे दैदेननायनि थाखाय बिथांमोना बिबान बानफैनांगौ बेखौनो आं खावलायदों मानो होनोबा इउपिपिएल दलनि बादै दिनै जायफोर दिनै दल दङ बेवहाय हमना ला बिपिएफखौनो होन बा गुबुन गुबुन दलखौनो बिथांमोना रायजो राजानि आकांक्षाफोरखौ सुफुंनायाव दिनै बेर्थ जादों बिथांमोना दिनै जथेस्थ'खिनि कारापसन जाबाय जथेस्थ'खिनि रायजो राजाखौ सोबख'दों जथेस्थ'खिनि नासयदों लिडारफ्रा दिनैहाय गाव
गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय दिनै खामानि मावनायनि थाखाय दिनै बिथांमोनाल' धोनि जादों बिथांमोनाल' दिनै गिदिर गिदिर बिल्डिं लुदों गारि गुरा बायदों खिन्थु दिनै बिटिआर ओनसोल बा बिटिसि ओनसोलाव जों गिदिंनानै नायोब्ला नोङो गोबां लामा दिनै माने जानो मोनाखै लामाफ्रा सम्पुर्ण जायाखै स्कुल कलेज माने दिनैबो भेन्सार दिनैहाय माने मा होनो बे ओनसोलनि गोरिब गुन्द्रा बिथांमोना दिनै जेरैबायदि सुजुग सुबिदा मोननांगौमोन साख्रि बाख्रि मोननांगौमोन बेफोरखौ साख्रि बाख्रिबो होनायाव दिनै बिथांमोना बेर्थ जादों फेलें जादों बिथांमोनहा रायजो राजानि आखा आखांखाफोरखौ सुफुङाखै गाव गावनि माने उदैखौ सुफुंनायावसो बांसिन गुरुत्व होनायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जि माने बिटिआर सुक्तिनि उनाव जि दिनै माने प्रथम बे बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजा आरो बिटिसिनि हिसाबैनो दिनै जि इलेक्सन जानो थांदों बेयाव जोंखौ माने इउपिपिएल दलखौ बा एनडिएफबिनि एक्स कर्मीफ्रा गसङोब्लाबो बिजाथि हिसाबै गसङोब्लाबो इउपिपिएल दल हिसाबै सासे गणतान्त्रिक देशनि सासे माने नागरिक हिसाबै बिथांमोना जोंनो बिबान होगोन आरो बिथांमोना जोंखौ देरहाहोनायाव सहाय मदद होनानै रायजो राजानि उन्नयन रायजो राजानि रैखाथि रायजो राजानि स्वार्थ आरो बे बिटिआर सुक्तिनि माने दफाफोरखौ सुफुंनायाव मदद खालामगोन होननानै आङो आसा थिनायजों आरो खावलायबाय बिथांमोनखौ जोंजों एखे लोगोसे गसंफानो थाखाय दिनै एनडिएफबिनिफ्राय बेयावहाय माने मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा माने आफादगिरि आरो बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि एस सानजारां सन्जय स्वरगियारि आङो माने फाइनेन्स सेक्रेटारि एम गेरेमा उर्फे रुजुग्रा मोसाहारि पाब्लिसिटि सेक्रेटारि बि बरसा भुपेन बर' आरो ब्रिटेन इडुकेसन सेक्रेटारि बेनिफ्राय स्पिकार दि देग्रा दिजेन दैमारि बेनिफ्राय कालचारेल एन्ड माने सेक्रेटारि बिथां बि थिरांथा आरो एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिबान्दो सिअ एक्स सिअ बि अर्गें आरो बेबायदिनो जोंनि सदस्यफोर फ्राय 15-20 जनसो सदस्यआ जों बेवहाय दिनै जइन जादों